गिबियावनो बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरां मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा बिबानस'आ बुंदों बिटिआर गोरोबथाया गेसाव। बिटिआर गोरोबथाजों बर' हारिया जोबस्रांसिगोन होननानै बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाइ होदों बारग' एनडिएफबि बि बख'आ। बि बख'आ बुंदों बिबानस'आ जोनोम मोननायनि सिगांनो बर'आ रैखाथि मोनखानाय हारि। बिबानस'आ गावनो सासे गेसाव सुबुं, बेनिखायनो जेरैथिंबो गासैखौबो गेसाव नुयो। बर' हारिनि थाखाय गोलाव सम हाग्रायाव हाथियार लानानै सोमावसारनाय बर' हारिनि बिग्रायारि बि बख'आ बिबानस'नि बाथ्रा बुंनायफोरखौ ओंथि गैया होननानै बुंदों। बिबानस'आ गावखौ एनडिएफबिनि बिग्रायारि होननानै बिटिआर गोरोबथा आरो बिटिआर सरकारनि हेंथा बाथ्रा बांसावबाय थानायखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों। बि बख'आ एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङानो बिटिआर गोरोबथायाव सागान होनानै फैदों। बेयाव बिटिआर गोरोबथानि हेंथायै बाथ्रा बुंनो बिबानस'आ सोर होननानै बुंदों। बि बख'आ गावखौ एनडिएफबिनि सासे बिग्रायारि होननानै बुंनो माब्ला आरो मा बिग्रायबोदों। बिबानस'आ बिबानस' आरो बिनि नखरा आर्मि पुलिसफोरनि उदखार सहायबोनांदोंमोन नामा होननानै सोंथि खालामदों। बि बख'आ बर' हारिया माब्लाबाबो जोबस्रांनायनि लामायाव थाङाखै आरो बर' हारिनि रायजो राजाफोरा माब्लाबाबो बिबानस'नि ओंथि गैयै बाथ्राखौ खोनासङा होननानै बुंदों। बि बख'आ बिबानस'आ बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै जेबो मिथिया आरो बर' हारिनि जारिमिनखौ जेबो बुजिया। बेनिखायनो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ गाव गावनि उदैखौ सुफुंनो थाखायसो ओंथि गैयै बाथ्रा बांसावदों होननानै बि बख'आ गोख्रों रावजों बुंदों। जयन्त बसुमतारिया सासे हिन्दी आरो इंराजि रोङै सुबुं। एमपि बिसायख'थियाव बोरैबा देरहायोब्ला पार्लियामेन्टआव जेबो बाथ्रा बुंहैनो हानाय नङा होननानै कास्थम बसुमतारिया बुंदोंमोन। बेखौ लानानै उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंदों कास्थम बसुमतारिया सासे गथ' गोरलै मानसि। सोरबा सासे सुबुङा जायखिजाया बाथ्रा बुंनो थिनब्लानो साना हौवा बाथ्रा बुंलाबायो। जयन्त बसुमतारिखौ इंलिस हिन्दी रोङा होननानै कास्थम बसुमतारिया माबोरै जाज खालामनानै नायखो? जयन्त बसुमतारिया सासे ग्रेजुवेट सुबुं। बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरासो नंखाय ग्रेजुवेट डिग्री दं होननानै इउजि ब्रह्म बिथाङा बुंदों। जेब्ला आं 2002 मायथाइयाव रायजो सभायाव थांदोंमोन, बै समाव आं थांजेनबा आंनि खुगायाबो बायामोन। बेवहाय खाम्फा बरग'यारियानो जा एबा सोरबायानो जा एबा इंलिस मिडियाम बेकग्राउन्डनियानो जा, पार्लियामेन्टआ मोनसे सागर बायदि। बेवहाय गोबां गिदिर गिदिर मानसि लोगो मोनो। गिबियाव पार्लियामेन्ट बायदि मोनसे क्रिटिकेल फराम बेवहाय थांनानै सोलोंनो सम नांगौ आरो बेवहाय गसंनानै बाथ्रा बुंजेनोबा इंलिस मिडियाम बेकग्राउन्डनि मानसियाबो मोदोम मावो। बेवहाय गोबां इन्टारेस्टनि मानसि फैयो होननानै बैफोर गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों इउजि ब्रह्म बिथाङा। थांनाय सानखालि गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव थानाय एनडिएफबि आरो एनएलएफबिनि सोद्रोमाफोरखौ खौरां लाहैदों खौसेथि बर' सुबुं गौथुमनि नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथांमोना। गुवाहाटिनि लख्रायाव थानाय सेन्ट्रेल जेलाव एनडिएफबि आरो एनएलएफबिनि सोद्रोमाफोरखौ खौसेथि बर' सुबुं गौथुमनि नेहाथारि डक्टर बाबु बर', बारग' एनडिएफबि अनिल बसुमतारि, कामरुप मेट्र' जिल्लानि इउबिपिएफनि नेहाथारि दिब्य बसुमतारि बिथांमोना गुवाहाटि गोजौ बिजिरसालिनि एडभकेट नबिन दुबेखौ लोगोआव लाफानानै खौरां लाहैदों। एनआइएनि केसआव जोबथेसालियाव थानांनाय एनडिएफबि आरो एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा माबायदि थासारियाव दं आरो बिथांमोननि केसआ माबोरै जानानै दं, बैफोरनि सोमोन्दै सावरायलायदों होननानै इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथाङा फोरमायदों। सावरायनायनि गेजेरजों मिथिनो मोन्दों सोरनिबा केसआ दासिमबो हियारिं जायाखै, सोरनाबा फोरमान गैया, सोरनाबा एडभकेट गैया। बैसोरबादि एनडिएफबि आरो एनएलएफबिनि सोद्रोमाफोरनि केसआ दासिमबो हियारिं प्रसेसआ जायाखै। सिगाङाव जायफोरनि केसआ हियारिं जादोंमोन बैसोरनि हियारिंआ फाइनाल स्टेजआव दं। जायफोरनि केसआ फाइनाल स्टेजआव दं बैसोरखौ जों आखाय होनो हाया मानोना बैसोरना अलरेडि एडभकेट दंखायो। जायफोर एनडिएफबिनि सोद्रोमाफोरना एडभकेट गैया, गोदान केस फैदों, सोरबाया गावनो मिथियादि मा केसआव जोबथेसालियाव दं, बैसोरनि नखरफोरखौ हेफाजाब होनो एबा बैसोर एनडिएफबि आरो एनएलएफबिनि सोद्रोमाफोरखौ सहाय खालामनो सेन्ट्रेल जेलाव थांनानै खौरां लाहैदोंमोन होननानै इउबिपिएफनि नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथाङा फोरमायदों। फैगौ 10 मे खालारखालि रायजोनि लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव रां हाबनो थांगासिनो। अरुण'दय आसनिनि 1250 राङा मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव हाबनो थांगासिनो। बृद्ध पेन्सन आसनिनि रां आरो
बिधवा पेन्सन आसनिनि राङाबो फैगौ 10 खालार खालि हाबगोन। मोनफ्रोम दाननि 10 अक्ट'आव सरकारनि आसनिनि राङा मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव हाबो। जायफोर अरुण'दय आसनिनि थाखाय गोदानै एप्लाइ खालामदोंमोन आरो बैसोरखौ अरुण'दय आसनिखौ मोननो हाथाव नंगौना नङा बेखौ नायबिजिरनाय जादोंमोन। बेनि उनाव जायफोर अरुण'दय आसनिखौ मोननो हाथाव बैसोर मुलाम्फागिरिफोरनोबो फैगौ 10 मे खालाराव अरुण'दय आसनिनि रांखौ सोनाय जागोन। एनसिइआरटिनि नंखाय बिजाब जब्द खालामदों गुवाहाटी पानबाजारनि बिजाब दखाननिफ्राय। एनसिइआरटि आरो पानबाजार पुलिस बिफाननि नायबिजिरनायाव 10 लाख रांनि नंखाय बिजाब जब्द खालामनो हादों। बिनिमय नभेल्टी आरो किताब भवन मुंनि गंथाम दखाननिफ्राय एनसिइआरटिनि गासै 8,768 नंखाय बिजाब जब्द खालामनो हादों। बेनिनो 3 बिजाब फानग्रा दखाननि बिगोमाफोरखौबो हमनाय जायो। दिल्ली आरो बिहारनि प्रिन्टिं प्रेसआव दिहुनजानाय नंखाय बिजाबफोरखौ फानबोगासिनो दंमोन गुवाहाटी पानबाजारनि गंथाम बिजाब दखानिफोरा। डिमा हासाव जिल्लाजों थांलाय फैलाय खालामग्रा जाथिंगानिफ्राय हारांगाजाव फारसे थांनाय NH-27 लामानि दासान्दि फाहामथाय सोलिबाय थानायजों लोगोसेनो दिनै एबा 5 मे फुंनि समाव गोबां अखा हागोननि सन्देह खालामनानै डिमा हासाव जिल्लाजों थांनो गोनां फालांगियारि गारिफोरखौ सांग्रांथि फोसावनानै होनाय जादों। मोनानि 8 बाजिनिफ्रायनो जाथिंगा हारांगाजाव लामायाव गिदिर गिदिर फालांगियारि गारि खारनायखौ डिमा हासाव पुलिसआ जेब्लासिम फिन फोसावथाय होनाय जाया अब्लासिम बन्द खालामनानै दोनथ'नाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।